खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिबाय बाक्सा गेलबेजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बरुवा दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ फैबाय थानाय लोकसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै मुसलपुर जिल्ला इउपिपिएल राजखान्थि हानजाया स्टीयरिं कमिटिखौ दाफुंबाय सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बिश्वनाथ दख'रानि रायदावलां सेन्टाराव दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि सावरायमा मेला जोबोद मेहेरगोनाङै खुंफुंजालांबाय तामुलपुर कलेजनिफ्राय त्रिपुरानि कक बर'फोरनि हारिमुखौ बिजिरसंहैदों क'क्राझार जिल्ला बर' समाज आफादनि खुंगा 14थि बोसोरारि जथुमानि गेवलां मेल बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय दुरामारि आन्सलिक बाथौ गौथुम दादों सनितपुर जिल्ला बाथौ महासभा माइनाव आफादनि जानो गोनां खुंगा 7थि सेमिनार जथुमानि बानजाय आफाद दाफुंदों 63 नं सापागुरि एलएसएनि सिङाव थानाय बाक्सा सिमलागुरि गामिनि लामानि थाखाय सोरखारा जेबो अनसुंथाइ होआखै सुबुनकाटा दख'रानि सिरिजबारि गामिनि सासे हिनजावसाया सासे हौवासाजों दोनखारलांदों बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गबरधना दुलाराय बर' फरायसा आफादनि गोदान बिबानगिरिफोरनि समायखिरा पिजेएसिबिएमनि खुंगा 7थि जुनिया जथुमा खुंफुंदों क'क्राझार जिल्लानि दतमा हारिमु फोथाराव कालुगाव सुबाइजार दालाइसा एबसुआ सोलोंथाइ सांग्रांथि मेल खुंदों नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां दानिया फैदो आबुं रादाबाव फैबाय थानाय लोकसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै मुसलपुर जिल्ला इउपिपिएल राजखान्थि हानजाया स्टीयरिं कमिटिखौ दानानै होबाय मोनथिनो मोननाय बादिब्ला नारायणपुर गेलेग्रा फोथाराव बे हाबाफारिखौ लानाय जायो स्टीयरिं कमिटिनि बिबानगिरि महरै अनिल बसुमतारीखौ चेयारमेन गौतम बसुमतारीखौ चीफ कन्वेनर हिसाबै सायख'नाय जायो दाफुंजानाय हानजाया देग्लायनि 2019 मायथाइनि बिसायख'थियाव इउपिपिएल हानजाया देरहासार खालामनो हागोन नोजोरजों ओनसोलनि दैदेनगिरिफोरखौ लानानै दाफुंनाय हाबाफारिया मोजाङै मोजां जोबनानै थाङो बाक्सा रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बिश्वनाथ दख'रानि रायदावलां सेन्टाराव दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि सावरायमा मेला जोबोद मेहेरगोनाङै खुंफुंजालांबाय दा मिशनारिफ्राथ' बिजनेसनि थाखायसो फैदोंमोन नङा होनबा भारतआव फालांगि खालामनोसो फैदोंमोन ख्रिस्टियानफोरा नाथाय लासैनो बिसोरो मा सानखो बिसोरथ' बिराद सालाक मानसि ना बिराद गोरों मानसि बिराद माने क्लेभार सालाक लासै लासैनो बिसोरो मा खालामखो स्कुल गायसननानै होबाय सनितपुर जिल्ला दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि बानजायनायाव बिश्वनाथ दख'रानि रायदावलां सेन्टाराव दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि सावरायमा मेला थांनाय मार्च दाननि 16 आरो 17 खालि साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंजालाङो मख'नो गोनांदि सावरायमा मेलनि मासिखौ लायो दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि आफादगिरि रनसाय बसुमतारी बिथाङा बराय बिबुंथि लाखियो दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि लोगो नेहाथारि अंकुर ब्रह्म बिथाङा सावरायमा मेलखौ बेखेवना होयो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि लेङाइ आफादगिरि समर कुमार ब्रह्म बिथाङा लिरनायबो बिराद बाबाय गोबां लिरनानैसो एसे फरायनो सानदों बेहाय माबाफोर मिलौदो जानाय नङा लिरनाय फरायनायफ्रा गोदोनि बादि बिराद लेक्सार होनानै फारियै फुंखा सुबुं महरै बाहागो लायो डक्टर अजित बर' गोरायुं गसाइगाव बिएड फरायसालिमा सोद्रोमा बड' एडभाइजरी बर्ड साहित्य अकादेमि आरो माजबाद समितिनि बारग' एमएलए मानिनां करेन्द्र बसुमतारी फुंखा सुबुं महरै बाहागो लानानै बिथांमोना गाव गावनि आयदानि सायाव बिथांमोना गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सुफुंखा हायै मावदिन्थि आरो बोसोनफोरनि सायाव फारि फारियै खेंफोरथिना होयो थारैनो मेहेरगोनां गोनांथार सावरायमा मेलाव हांख्रायजाना आलासि महरै बिरेन बसुमतारी नेहाथारि दुलाराय ब्रह्म धोरोम आफाद रमेला बर' आफादगिरि आइजो ब्रह्म धोरोम आफाद आरो गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय गोबां ब्रह्म धोरोम सिबियारि लाइमोनफोरा बाहागो लाफैनो हायो होनना जोंनिसिम दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि आफादगिरि रनसाय बसुमतारी बिथाङा फोरमायो लांहिन कार्बि आंलंनिफ्राय खौरांगिरि खोदोम बसुमतारीनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां पिजेएसिबिएमनि खुंगा 7थि जुनिया जथुमा खुंफुंदों क'क्राझार जिल्लानि दतमा हारिमु फोथाराव थांनाय 17 मार्च खालाराव पिपल जइन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट सुंदयै पिजेएसिबिएमनि खुंगा 7थि जुनिया जथुमाखौ साननैनि हाबाफारिजों क'क्राझार जिल्लानि दतमा हारिमु फोथाराव 16 आरो 17 अक्ट'आव खुंफुंनाय जायो मैया जोबथा सान गेवलां मेलाव पिजेएसिबिएमनि गाहाय लिंथुमगिरि राकेश बर'जों लोगोसे बिटिसिनि एमसिएलए मानगोनां रोनगोरा नार्जारी प्रतिभा ब्रह्म दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि आरो ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा बाहागो लानानै हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामो होननानै जोंनिसिम खौरां दैथायहरदों बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों रुपहिनिफ्राय मनिल दैमारि बिथाङा कालुगाव सुबाइजार दालाइसा एबसु आफादा सोलोंथाइ सांग्रांथि मेल खुंदों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हलथु गावनि साखाथि जोंखोल निहिर एकाडेमि फरायसालियाव सा क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो कालुगाव सुबाइजार दालाइसा एबसुआ सोलोंथाइ सांग्रांथि मेलखौ मैया 17/3/2019 इं कक्ट'खालि फुंबिलिनि 11 रिंगानिफ्राय खुंनाय जायो बिमा बिफाया जेब्ला गावखौ बांसिन सम होनो हायो अब्ला बेनिफ्राय फिथाइया फैयो बेखौ
गावबो फोथायो आरो सरासनस्रायै जों बेखौनो नुयो। बे सांग्रांथि मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लानो हादोंमोन मुस्रि रमिय पि नार्जारि लोगो आफादगिरि मिरु एबसु। बिबुंथिगिरि हिसाबै बाहागो लायो खाम्फा बसुमतारि सोलोंथाइ नेहाथारि क'क्राझार जिल्ला एबसु। दायाबा रावबो दानाय नङा। दा ओंखायनो खावलायनो सानबावदों दिनैहाय माबादि जादों आं दाख्लै 9टा स्कुलाव सार्भे खालामदों जोंनि हरैहाय आङो फाटगावनि मानसि 9टा स्कुलाव सार्भे खालामबाय आङो 9टा स्कुलावहाय थांनाय मेलनि आफादगिरि महरै बाहागो लायो सोमखोर ब्रह्म बिथोनगिरि जोंकोल निहिर एकाडेमि फरायसालि। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों कालुगाव सुबाइजार दालाइसा एबसुनि बोसोनगिरि गबिन्द नार्जारि बिथाङा। 63 नं सापागुरि एलएसिनि सिङाव थानाय बाक्सा सिमलागुरि गामिनि लामानि थाखाय सोरखारा जेबो अनसुंथाइ होआखै। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय राबांगुरि भिसिडिसि ब्लक जालानि सिङाव थानाय सिमलागुरि गामिनि लामाया 75 बोसोर जालांसेयावबो सरकारनि जेबो अनसुंथाइ मोनाखै होनना गामियारि रायजो राजाफोरा अजद दैखांदों। आंथ' 40-45 जादों बिसोरो जुग जाबाय आरो आबै आबौ दंमोननो बे लामाखौ रायजोआ खोबाय थायाना सोरखारा खोआ देलाय आंथ' मिथिया। आदसा हयथ' जोंनि आजि जों 8 बोसोर जाबाय जों जानो 75 बोसोर जाबाय। सरकारनिफ्राय लामानि मुङाव जेबो अनसुंथाइ मोनैलाय गामिनि सुबुंफोरा लामानि खामानिखौ गावसोरनो मावना लानो गोनां जादों होनना मिथिनो मोननाय जादों। लामानि थाखाय जेबो अनसुंथाइ होयैनि थाखाय बे बारनि बिसायख'थियाव रावनोबो भट होआलाबासिनो थागोन होनना गामिनि सुबुंफोरा मिथिनो होदों। दासिमबो नायफिनाखै नामा जों सरकखौ? आदसा बे समनिफ्राय भट होबाय थादोंमोन ना? भटआथ' जों एकदम होगासिनो। दा जों बे बेलायाव बेखौ साननानै नायोबा सरकाराथ' नायफिनथाराखै। सरकारा दिनैसिम नायफिनथाराखै। होमबाथ' जों भट होआबाबो जासिगोन। होमबा भट होयाबो बे एरखम बोरैबा जायाबा होयाबो मोजां। रायजोफोर होआ मा भट होयैखौनो लादो। होआ बे लामायाव लामा बानायागौ मानि भट होआ रायजोफोर। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों बाक्सा सिमलागुरिनिफ्राय सेकेन्द्र ब्रह्म बिथाङा। सुबुनकाटा दखरानि सिरिजबारि गामिनि सासे हिन्जावसा सासे हौवासाजों दोनखारलांदों। सुबुनकाटा दखरानि सिङाव थानाय सिरिजबारि गामिनि नर बसुमतारिनि फिसाजो थरायना माजुलि बसुमतारिया सासे सेंग्राजों दोनखारलांनाय जाथायखौ लानानै ओनसोलाव आवराव जादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला 63 बोसोर बैसोनि माजुलिया थांनाय 10 मार्च खालाराव फुंनि 10 रिंगासोआवनो पवन उरां होननाय सेंग्राजों दोनखारलाङो। बिसोर सानैखौ बबेयावबा सोरबाफोर नुयोब्ला 7896573391 नम्बराव फोरमायहरनो थाखाय गुरैयै खावलायहरदों। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों सुबुनकाटा दखरा एबसुनि आफादगिरि बिरजय दैमारि बिथाङा। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। सनितपुर जिल्ला बाथौ महासभा माइनाव आफादनि जानो गोनां खुंगा सेथि सेमिनार जथुमानि बानजाय आफाद दाफुंदों। थांनाय 10 मार्च खालाराव रायदाव आफाद दाफुंनाय खामानिया जानानै थाङो। मोनथिनो मोननाय बादिब्ला सेमिनारखौ मे दाननि 4 आरो 5 खालाराव खुंनाय जागोन। सनितपुर जिल्लानि थेलामारा बाथौ महासभानि सिङाव थानाय बरिकसारि गामियाव मुस्लिमा मृदुला बर'खौ आफादगिरि आरो मुस्लिमा अनामिका बर'खौ गाहाय नेहाथारि सायख'नाय जायो। मेलाव बाहागो लाफैनो हादोंमोन जिल्ला माइनाव आफादनि नेहाथारि मुस्लिमा रानि बसुमतारि बिथाङा। बुंथिगिरि महरै बाहागो लाफैनो हादोंमोन मीना बर' बिथाङा। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों सनितपुरनि मेघाइजारानिफ्राय गुनिसर बर' बिथाङा। तामुलपुर कलेजनिफ्राय त्रिपुरानि ककबर'फोरनि हारिमुखौ फरायसंहैदों। थांनाय 15 मार्च खालाराव प्रबिन बर'नि हानजाया त्रिपुरा रायजोआव थानाय टिप्रासा एबा कक बर' समूहफोरनि हारिमुखौ नायसंनाय आरो बिजिरसंनाय असिलायै त्रिपुरानि कक बर' थानाय जायगाफोराव दावबायदिंहैयो। कक बर'फोरनि राव हारिमु धोरोम जानाय लोंनायफोरखौ नायसंनाय आरो बिजिरसंनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे बिजिरसंग्रा हानजाया बर'नि हारिमुखौबो गोसारहोनाय जायो। बे थांखियैनो प्रबिन बर'नि हानजाया लोगोआव फिथा, थाव फिथा, लावदुम फिथा, नालेंखर लारु, नारजि लाथा एम्फौफोरखौ लांफानानै कक बर' सुबुंफोरनो जाहोफैदों होनना खौरां मोननाय जादों। बेल' नङा, बिजिरसंग्रा हानजाया गामि गामि हाबनानै आगु बैसागो फालिहैदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला बिजिरसंग्रा हानजाखौ कक बर'फोरनि फरायसा आफादनि बिबानगिरिफोरा हेफाजाब होनायजों लोगोसे एमएलए आरो लिरगिरिफोराबो हाजासे हेफाजाब होदों होनना मिथिनो मोननाय जादों। प्रबिन बर' डिपार्टमेन्ट अफ पलिटिकेल साइन्सनि एसिस्टेन्ट प्रफेसर गजेन बर', तामुलपुर कलेजनि आफादगिरि कृष्णकान्त बिथांमोननि बिजिरसंग्रा हानजाया फैगौ 24 मार्च खालाराव गावनि रायजोआव फैफिनगोन होनना जोंनिसिम खौरां दैथायहरदों तामुलपुरनिफ्राय प्रबिन बर' बिथाङा।
क'क्राझार जिल्ला बर' समाज आफादनि खुंगा 14थि बोसोरारि जथुमानि गेवलां मेल मैया थांनाय 17 मार्च खालाराव गेवलां मेलनि गेजेरजोंनो गोदान मावफुं आफाद दानाय जायो। नित्यरन्जन ब्रह्मखौ आफादगिरि आरो सनाराम ब्रह्मखौ गाहाय नेहाथारि हिसाबै सायख'नाय जायो। गाहाय आलासि महरै नुजाथिफैयो बिटिसिनि इएम दनेश्वर गयारीजों लोगोसे मिरु बर' समाजनि राजेन्द्र बर' बिथांमोनहा बाहागो लाफैदोंमोन। साननो गोरों बे बोसोरनि बर' समाजनि मावथि हान्जाफ्रा बिनिफ्राय 2005 बथाय थारिखआव गोसोआव थिग बुङाखै। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों नाराबारि क'क्राझारनिफ्राय प्रशान्त कुमार ब्रह्म बिथाङा। बरपेटा जिल्लानि सिङाव थानाय दुरामारि आन्सलिक बाथौ गौथुम दादों। 17 मार्च 2019 खालाराव दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि बासुनाथ बसुमतारी बिथाङा फैनानै मैया दुरामारि आन्सलिक बाथौ गौथुम गोदानै दाना होनाय हाबाफारिया मोजाङै मोजां जोबलां होननानै जोंनिसिम खौरां दैथायहरदों रुपहिनिफ्राय मनिल दैमारि बिथाङा। बाथौआरि बर'फोर दं, बे बर'फोरखौ खौसे खालामनायनि मुल मन्त्रआनो जाबाय नैबे दुलाराय बाथौ गौथुमा बयखौबो माने उदां दरजा दोनखादों आरो बेयाव अपेनलि बयबो फैना बाहागो लानो हायो आरो बयखौबो जोङो बोजबदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गबर्धना दुलाराय बर' फरायसा आफादनि गोदान बिबानगिरिफोरनि समायखिरा मैया थांनाय 17 मार्च खालाराव गबर्धना दखरा एबसुनि गोदानै दाना होजानाय बिबानगिरिफोरखौ दखरानि बोसोनगिरिफोरा एबसुनि थाखाय संबिजिरनि नेमखान्थि हिसाबै समायखिरा लाहोनाय जायो। गोदानै दाना होजानाय गबर्धना दखरानि बिबानगिरिफोरा जाबाय फारियै आफादगिरि आन्दलन खेरखातारि, नेहाथारि धर्मेन्द्र स्वर्गियारि, बुंथिगिरि चन्दन मुसाहारि आरो बायदि बायदि बिबानाव मोननाय दैदेनगिरिफोरनि समायखिरा लानाय हाबाफारिया मोजाङै मोजां जोबनानै थाङो होनना जोंनिसिम खौरां दैथायहरदों बाक्सा रुपहिनिफ्राय मनिल दैमारि बिथाङा। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।